गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव ब्लक डेभेलपमेन्ट मावख'नि बेन्दोङाव थानाय BMMU कसुगावनि दालाइ आफाद आइजो गावसुंथा हान्जा निउ हप क्लास्टार लेभेल फेडारेसन सराइबिलनि आइजो गौमानि हान्जाया दिनै 5 सेप्तेम्बर 2021 खालाराव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णखौ गोसोखांनानै फोरोंगिरि सान फालियो आरो फोरोंगुरुफोरखौ आर'नाइजों मान बावो। बे हाबाफारियावनो बसगाव गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि निरन नार्जारी आरो लुकास नार्जारी, जसिना इसवारी बिथांमोनखौ CLFआ हांख्रायनानै फोरोंगिरिनि मान बावो आरो बिथांमोनजों लोगोसे क्लास्टार लेभेल फेडारेसननि गासै सोद्रोमाफोरा सतबांसा लायो। मख'नो गोनांदि गामिनि सा 10 निफ्राय 15 सिम आइजोफोरखौ लानानै गावसुंथा दोलो दानाय जायो आरो बिनि उनाव 10 निफ्राय 20 सिम गावसुंथा दोलोखौ लानानै VO दानाय जायो। दिनै जमदुवार क्लास्टार लेभेल फेडारेसन सराइबिलाव गासै 39 VO दोलो दं आरो 625 गावसुंथा दोलो आरो गासै 6875 गावसुंथा दोलोनि सोद्रोमाफोर दं आरो बे दोलोआव गावजों गाव रां हेफाजाब होलायनाय आरो सोरखारनि सुबिदाफोरखौ CLF गेजेरजों मुलाम्फा खालामनो हायो होननानै नेहाथारिया फोरमायदों। फारिखौ कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव थानाय निउ हप CLFआ फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि निउ हप CLFनि गासैबो सोद्रोमाफोरा गाव गावनि गथ'फोरनि थाखायबो जाहाथे बेबायदि रोंगोन हायो, जाहाथे फोरोंनायफ्राव बा खेला दुला गेलेनायफोरखौ जोङो थांखि लाखिनानैहाय खुंनाय जादों। गासै 39 VO दं आरो SAGआ 625 आरो मेम्बारफोरा 6875 दं। बेंक लनबो मोनो। जों गिबियावनो ECG दायोबा खामसनिफ्राय 10,000 मोनो आरो जोङो SRLMनिफ्राय 15,000 मोनो। ज' खालामनाय जोङो 25,000 मोननाय जायो आरो बे रांजोंनो जोङो ECGफोरखौ सालायलाङो। बिनि उनाव जोङो VO दायो। VOआ गासै जोङो 10 निफ्राय 20 सिम लोगो लानानैहाय VO दानाय जायो। बिनि उनाव VOनिफ्राय जोङो CIF मोननाय जायो आरो बेंक लनबो मोननाय जायो आरो बेंक लनखौ जुदि मोजाङै जुदि सुखायोब्ला जोङो बिनिफ्राय साबसिडि 50,000 जोङो मोननाय जायो। दासिम मुलाम्फा जानायखौ जोङो नुगासिनो दङ। जायनि न'खर गोग्लैसोनायफ्रा डेभेलप जाबोगासिनो दङ आरो जोङो इयुनावबो जालांबाय थाथों होननानै जोङो हास्थायो। जोङो दासिम जोंनि निउ हप CLFनिफ्राय SAGफोरनो 41 लाख जाबाय। जोङो बिसोरनो लन हिसाबै हरनाया जोङो आथोना सुदै लायो आरो जोङो 82 SAGनो हरनाय जाबाय दासिमाव।